लामायाथ' उसुबिदायानो जाबायमोन, गथ'फोर स्कुल लांलाय लाबोलाय खालायनायावबो आरो जों ओरैनो थाबायनायावबो बेरायनायावबो माने उसुबिदा जाबायमोन आरो दा सारा खनसे खावलायनायावनो जोंखौहाय नायहरबाय, बिनि थाखाय जों जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आरो। जोंनि गियानफुरि गामिनि लामाया ओरैबायदि उसुबिदामोन, थांनो फैनो थाखाय बेसेबांबा खस्थ'मोन। बेनिफ्राय दा जोङो असान्थिनि थाखाय जेरैबो सान्थियै सोलिनो ओरैबायदि गोसोआव जों साननानै दिनै अशक माबा गयारिखौ सारखौ जोङो खनसे खबर हरनायलाय बिथाङा मोदोम गुदुं, जेरावबो हेंथा होआ, दा गोसो गुदुं लानानै बियो खनसे खावलायनायावनो फैबाय बिथाङा। जानानै अशक गयारि सारखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय। जोंहा जोबोद गोजोननाय मोनबाय लामाखौ बानायनानै होनायनि थाखाय, सेन्ट ग्रेभेल गाननायनि थाखाय, बिनि थाखाय जोबोद जोबोद thank इउसै अशक गयारि सार। जिहेथु सिगां समाव औ। लामायाव माबायदि थासारि मा मोगा मोगि लामायाथ' उसुबिदायानो जाबायमोन, गथ'फोर स्कुल लांलाय लाबोलाय खालायनायावबो आरो जों ओरैनो थाबायनायावबो बेरायनायावबो माने उसुबिदा जाबायमोन आरो दा सारा खनसे खावलायनायावनो जोंखौहाय नायहरबाय, बिनि थाखाय जों जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आरो। जागोन। दिनै जोंनि गियानफुरि गामिनि लामाया ओरैबायदि उसुबिदामोन, थांनो फैनो थाखाय बेसेबांबा खस्थ'मोन। बेनिफ्राय दा जोङो असान्थिनि थाखाय जेरैबो सान्थियै सोलिनो ओरैबायदि गोसोआव जों साननानै दिनै अशक माबा गयारिखौ सारखौ जोङो खनसे खबर हरनायलाय बिथाङा मोदोम गुदुं, जेरावबो हेंथा होआ, दा गोसो गुदुं लानानै बियो खनसे खावलायनायावनो फैबाय बिथाङा। दा जोंनि सायाव बिनि थाखाय गथि गथि रोजा रोजा साबायखर थाबाय रायजो राजा नोंथांमोन। दा आं एसेबांखिनिबो बुंनो आंहा जेबो माबा गैया, खालि जे बे लामानि थाखायल' बे बिथांखौ मदद होफैनायनि थाखाय जोङो मोजां मोनबाय आरो, जेनेबा बयबो आइ आफानि सिगाङाव जेनेबा बयबो नुबाय, ओंखायनो जेरै मावदों एरै जोंबो जाहाथे सान्थि भाबै थाबायलांनो हादों मोनलांबानो जोंनो बेनो जथेस्थ' गोजोननाय थाबाय। लामाखौ थाखाय बेखौथ' खावलायदोंमोन, ओमफ्राय दा खावलायदोंबाबो बेखौ बिदिनो रावबो मावनाय जायाखै आरो, बेनि थाखायनो दा बे बिथांखौ बिदिनो जेरावबो दस्रा दाब दाब गामियाव मावनाय खोनानायलाय बिथांखौ खावलायहरदों। दा बिथाङा गोसो गुदुं जानानै खनसे खावलायनायावनो फैदों आरो बेबायदि बिथाङा दिनै अन्थाइ गारना दिनै अन्थाइ गारनानै होबाय। औ, दा बे लामाखौ गाव ट्रेक्टर लायनानै आरो फोसाबनानै होलांबावगोन बेबायदि बिथाङा। दा बेनि थाखाय गथि गथि एखेबारे गोजोननाय थाथारबाय आरो जोंनि गियानफुरि गामिया, इउनिभारसिटि देबोरगावजों नांजाबनाय गियानफुरि गामि बियो। दा बियो जोंनि असान्थिनि थाखाय दिनै जोंनि असान्थिखौ दिनै साफा खालामफैबाय, जाहाथे गोजोननाय थाबाय। बेखिनियाव आं फोजोब्बाय।